टेम्परारि माने मा होनो बेखौ पार्ट टाइम जब सिस्टेम साननानै लायो आरो आं बेखौ ओमफ्राय दखानाव आंना बिदिनो जेरक्स सोलियो ओमफ्राय फट'फोर सोलियो आरोना ओमफ्राय आंना बिदिनो रिसार्ज टिसार्ज मोनो ओमफ्राय प्लास इयारफन मोनो लाइन बाल्ब मोनो बेफोरबायदिल' आरोना जेबो गैया गैयालै गोरिबथार जेबो नङा माथो बुंनो बर'फ्रा नोंजों आंजों सापर्ट होलायबानो गाबोन जों गुबुन हारिखौ बारस'नो हागोन नोंथांमोननि सापर्ट नांगोन होमबासो जों गुबुन हारिखौ बारस'नो हागोन थ' गाइस दानो जेबो नंथ'ला नोंथांमोना गाज्रि मोननांला आं लाइभ फैफिनगोन मोनसे फार्स्ट टाइमआव माबायदि फिलिं फैदोंमोन इउटुब जानायाव एसे फोरमायनो हागोन नामा आं फोरमायनो हागोन ब्र' आङो फार्स्ट इउटुब चेनेल जेब्ला खेवदोंमोन अब्ला आं मबाइलजों भिडिअ खालामदोंमोन सासे सानै लोगोनिफ्राय बहुत सापर्ट मोनदोंमोन सापर्ट मोननायनि गेजेरजों आङो भिडिअ खालामबाय थादोंमोन ओमफ्राय खालामबाय थानायनि गेजेरावनो माला आंनि इउटुब चेनेला इदि गोदै जानानै दा 7K जादों आं टटखौनो मोनजायासै आरो दा खानसेयाव आङो दा भिडिअ होनो हायाबा गोसोफोरखौ जि दुखु मोनो मिथिदों ना भिडिअ होबाय थाग्रा मानसिया जुदि भिडिअ होआबा जोबोद दुखु मोनो दा आंबो इदि गोदै जादों दा आंनिया गारि गैथ'ला होननानै गोबां मानसियानो मिथिथ'यो अब्लाबो आं गारि गैया होननानै हार मानिना थायाखै आं माबा मोनसे खालामनाबाबो भिडिअ होबाय थादो जुदि नोंथांमोनाबो इउटुबाव साक्सेसफुल जानो गोसो दङबा नोंथांमोनाबो हार मानिनो नाङा भिडिअखौ जेसेबां हायो होनो नाजाबाय था गाइस अके बेनिफ्राय रावबो गाज्रि मोननो नांला आङो आंनि केमेराजों मोनसे भिडिअ खालामनोसै ओमफ्राय आं दिनैनि नैबे लाइभखौ दोनथ'नोसै गोबाङानो माने मेसेज हरदो आं मोजां दा सनिया ब्र हेल्ला ब्र गड एपिनिं एस मुसारि प्लिज सापर्ट आदा अके सापर्ट इन्सटाग्रामाव फल' खालाम आङो मोनसे भिडिअ खालामनोसै सालथेना ओमफ्राय आङो दिनै भिडिअ एसेयावनो लाइभखौ फोजोबथ'नोसै नोंथांमोनाखौ आजिकुजा हाफ्लंनि राइडआव सापर्ट होदो गाइस अके नेटपेकबो गैखाला आंना नोंथांमोनखौ खिथिनि आं र' दानथ'नाङा नोङो दानाखै लाइभ नाङा र' अ गाइस गारिया आंनि हाला जादों भिडिअ मोनसे खालामनि आङो भिडिअ मोनसे खालामनि र' 1 सेकेन्ड मस्ट ब्र' थ' अके गाइस गोबाङानो मिथिखादो आंखौ लाइभ होदो होननानै नोंथाङा नायनो हागोन नै आङो गासैखिनिसिमबो आङो लाइभ कमेन्ट पिकआप खालामदोंमोन हानायावलासि आङो लाइभ होदोंमोन लोगोसे दा थाइजौबो जाबाय आं दङ दा सेंमारियाव थ' नोंथांमोननो आं दा खोन्थाखाना दोननोसै गाइस अके थ' आङो दा माने हाफ्लंआव थांनो नागिरदों मेनि 12 तारिखआव जोङो साबा प्लेनिं लादो खिन्थु मा जायो नायनोसै ओमफ्राय दा आङो दोङो सेंमारि जोंहा साल्थेनि दखानाव अके बेनिफ्राय आङो नोंथांमोननो आङो लाइभ होदोंमोन इउटुबाव नोंथांमोना लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासैबो बेनिफ्राय दा नोंथांमोनखौ खोन्थानानै दोनबाय नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट होगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो नोंथांमोना 10K कमप्लिट खालामनो हागोन होननानै आङो आसा खालामबाय आरोना थाबैनो 10K कमप्लिट खालामना होबानो जाबाय थाइजौ जानाया बिराद आलुदो बेनिखायनो नोंथांमोना माथोखौ एसे बोरैबा खोनानो हानाय दे गाइस अके बेनिखायनो लाइभ होबाय थादो नोंथांमोना नुबाय थाखादो नोंथांमोना नैबे लाइभ होनाय रेकर्ड खालामनाय भिडिअखौ नायनो थाखाय नेना थाबानो जाबाय दे गाइस नै अ माय गड नकल फेमिलि आइ लाभ इउ बेनिफ्राय गाइस दा जियानो जाया मानो मेनि नैबेनो दा मेनि दिनै मेनि 12 आरो 13 तारिखसोआव जोङो हाफ्लंआव थानाय प्लेनिं खालामदो ओमफ्राय जों हाफ्लंआव साबा थांनायनि प्लेनिं खालामदो आरोना गाइस ओमफ्राय नोंथांमोना ई प्लेनिंआव माने हाजासे नोंथांमोना आंखौ बोर होनो हाथों होननानै आं एडभान्स नोंथांमोननो लाइभआवबो खोन्थानाय जाबाय आरो लोगोसे एक्सट्रा भिडिअबो खालामनाय जाबाय नोंथांमोना हाजासे सापर्ट होबानो जाबाय आंनि फेमिलिफोर आरो 10K जानो थांगासिनो दोङो नोंथांमोना जुदि जोंहानि फेमिलिखौ नायनो लुगैदोंबा थाबैनो 10K कमप्लिट खालामनानै होदे गाइस अके ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय हाफ्लंनि भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय अके नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय 10K कमप्लिट खालामथारना हो बेनिफ्राय लास्ट आं फोरमायबावबाय नोंथांमोना थाबैनो 10K कमप्लिट खालामना होबानो जाबाय बेनिफ्राय आं दा हाफ्लंआव थांगोन मेनि 12 तारिख आरो 3 तारिखआव लोगो आंखौ बुंना दोनखादो प्लेनिं खालामबाय होननानै जोङो साबासो थांनाय प्लेनिं खालामदो नोंथांमोना नायनो थाखाय नेना थाबाय थाबानो जाबाय दे गाइस अके बेनिफ्राय लास्ट जोबनोसै समायाव आङो मोनसे खोथा बुंनोसै सालदे जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय आरो गासैबो जय बर' हारिनि जय गाय बाय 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 लाभ इउ गाइस लाभ इउ लाइभखौ दानसै आं सालथे ना अके र'दै नों अफ खालामथ' नाङा गाज्रि मोननांला बिराद लाइभआव थानो गोसो दंमोन आंथ' दा उपाय गैया आरो मा खालामनो ना